चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रि ओनसोलाव खिथेर बर' सावथुनखौ नायनो गोबां रायजो राजाफोरनि होंगो दोंगो जानायखौ नुनो मोन्दों। आरबि फिल्म प्रडाक्शननि गोदानै दिहुननाय खिथेर बर' सावथुनखौ दिन्थिनाय समाव गोबां नायगिरिफोरनि होंगो दोंगोखौ नुनो मोननाय जादों। बेबायदि नायगिरिफोरनि बोजबना लानाया बर' सावथुन मुलुगखौ सानफा एफा जौगालांनायनि फोरमान होदों। मख'नो गोनांदि बे सावथुनखौ दिन्थिफुंनायाव दिन्थिगिरि बिथांमोनहा गोबां नायगिरिफोरनि होंगो दोंगोआव टिकेट थोयैलाय साइड स्क्रिनखौ बोलाना फ्रियावनो दिन्थिनो गोनां जादों। नोंनि फना मा जाखो?